मावसारनायनि उनावसो सरकारा दिनै सिरि मोनदों। सोमावसारनायखौ माने बिथांमोना दुधनि इन्सिडेन्टखौ गुरुत्वखौनो लायाखैमोन। हेलो लोगोफोर, जे आङो डिउटियावनो दंथ'यो, जे बे खामानि मावबाय थानाय गेजेरजों आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। जे दुलाराय बर' फरायसा आफाद दिपेन बर' सार, जे बिथाङा जानाखि समाव सारदों, जे बिथाङा मा फोरमायदों, जे बिथाङा बुंनायखौ जे आङो नोंथांमोनखौ जे लास्टआव होगासिनो दङ। बेनि सिगां जे आङो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों, जे बेवहाय बुंनायाव जे माबाफोर जुदि गेना गोरोन्थि जायोब्ला रायजो राजानिफ्राय आङो निमाहा बिबाय। जानाखि समाव सारनाय जे बियो जे बिथांमोना दासो सिरि मोनदों, बिनि सिगाङाव बिथांमोना सिरि मोनाखैमोन ना। जे जानाखि ट्राइबेल जानाखि बर' जे बिथांमोनखौ बिथांमोना नाया ना। दिनै गुबुन हारि जायोमोनब्ला जे बिथांमोना लोगो लोगोनो सारि मोनगौमोन। जे दिनै बर'आ मा जाथों जाबाय थाथों ना, महा मा जायो मा जाया बिसोरखौ मा नायनोलै मा दरकार ना, बिदिसो आरोना बिथांमोना। बिथांमोननि साननायाव बिदि जानो हागौ आरो बेयो नंगौबो ना। जुदि बिथांमोना नायोमोनब्ला जे बियो दासिमबो माने समाव सारबाय थानाङामोन ना। जानाखि क'क्राझाराव 29-30 साननैनि हाबाफारि लादोंमोन समाव सारनाय, जे बेयाव समाव सारबाय थानाय समावसो बिथांमोना सिरि मोनदों ना। अब्लाथ' बहा दङमोन बिथांमोना ना। दिनै जोंनि बिटिआरनि सरकार, जे बिथांमोनाबो एसे माने नोजोर होनांगौमोन आरोना ना। बिथांमोनाबो थाब नोजोर होआखै ना। दिनै बिथांमोनानो गिदिर गोलाव आरो बिथांमोनानो सरकारनि आखायाव दङ। जे बिथांमोना जुदि बे आसाम सरकारखौ जुदि बुंनाय लोगो लोगो बिथांमोना निस्सय नोजोर होगौमोन। जे बिथांमोनाबो बुङाखै ना, बेनिखायनो आसाम सरकाराबो नोजोर होआखै आरो जोंनि बिटिआर सरकाराबो नोजोर होआखैमोनदां। बेनिखायनो बे समाव सारबाय थानांगौ जादों ना। दिनै 2 मास ना मानो हमनो जाबाय। दाखालि जानाखि मास बटम जादोंमोन, बेयावथ' निउसाव खेबसे बुंनाय लोगो लोगोनो एनकाउन्टार खालामना होबायना। दिनै जोंनि जानाखि हिरिनमय खाख्लारि, बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद जे बिथांमोना सोमावसारगासिनो दङ, जे जोंखौ न्याय नांगौ, जोंखौ जास्टिस नांगौ होननानै ना। बेखौथ' बिसोर जेबो खालामाखै। जे बिथांमोनखौ जुदि जेलाव हमना दोनोबा, जे बिथांमोनखौथ' आरो फिन हगारना होयोबा बिथांमोना निस्सय खालामगोन। जे दुलाराय बर' फरायसा मानाव दिपेन बर' सार, जे बिथाङा फासिनि अर्डार होनांगौ होननानै बुंबाय थादों। जे आरो बिथांमोनखौ फासिनि अर्डार होनांगोन। जुदि बिथांमोनखौ जे फासि अर्डार होआबा मानिया ना, बर'फोरखौ ट्राइबेलफोरखौ बिदिनो सुलु मोनबाय थागोन बिथांमोना, खाबु लानो सानबाय थागोन बिथांमोना, खाबु लागोन बिदिनो। जे बेनिखायनो जे जानाखि बिथांमोना खालामदों, जे बिथांमोनखौ जे फासिनि अर्डार होनांगौ, जे अब्लासो जोंनि बर' रायजो राजाफोरा सान्थि मोनगोन आरो न्याय जानाखि जास्टिस, बेखौहाय जे दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना जास्टिस नांगौ होननानै जे बिथांमोना आन्दलन खालामगासिनो दङ ना। जे बिथांमोना दायो दिन्थ'बाय होननानै बुंदों। जुदि न्याय जास्टिस जे मोनाब्ला अब्ला बिथांमोना आरोबाव फिन खेबसे जास्टिस खालामबाय थागोन होननानै बुंदों बिथांमोना ना। बिटिआर सरकार जे बिथांमोना जे जानाखि आसाम सरकारखौ बिथांमोनाबो खावलायदों आरो दासो माने बिथांमोनाबो जे जानाखि दुलाराय बर' फरायसा आफाद दिपेन बर' सार, जे बिथांमोना समाव सारनायखायसो बिथांमोननि देहायाव दासो मोदोमाव नांदों, नङाबाथ' नाङाखैनो बिथांमोना। मा जादों मा जायाखै ना, बेबायदि। जे आं बुंनो रोङाखैब्लाबो जे जानाखि एसे बुंबाय, जे बेवहाय जे बुंनायाव जे माबाफोर जुदि गेना गोरोन्थि बाथ्रा बुंफ्लांदोंबा आङो जे बर' रायजो राजानिफ्राय आङो निमाहा बिदों। जानाखि दायो नोंथांमोना बेखौहाय नायलांदो, जे दिपेन बर' सार बिथाङा मा बुंदों फुल डिटेल्स नोंथांमोना नायदो। गौतम गुबुन गुबुन हारिनि गौतमफोरनि जथाय जे सोमावसारनाय, बे सोमावसारनायनि जेफोर दाबिमोन, फार्स्ट ट्रेक कर्टआव लांनाय, कम्पेनसेसन होनाय, दायनिगिरिया जाहाथे स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसिम पानिशमेन्ट मोनो, माने डेथ पेनाल्टि मोनो, जे दाबि दङ, बे दाबिखौ सरकारा कारज'करि खालामनानै एक्सन लानानै मावलांनो होननानै
बिथाङा जोंनो प्रतिश्रुति होदों, बिथाङा आश्वस्त खालामदों आरो जोंहा बिथांनि बेबायदि खेबनै खेबथाम बारे बारे जोंजों कनभारसेसन बा सावरायनायनि उनाव जोङो सरकारनिसिम फोथायनाय लाखिदों। बिथांमोननि इनिसियेटिभखौ जोङो बिसास खालामदों, वेलकाम खालामदों। सोमावसारनायनि उनावसो सरकारा दिनै सिरि मोनदों। सोमावसारगौ मानि बिथांमोना दुधनि इन्सिडेन्टखौ गुरुत्वखौनो लायाखैमोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादनि जि मोनसे जथाय सोमावसारनाय दुधनै गेंरेप इन्सिडेन्ट आरो हिरनमय खाख्लारिखौ बारबारिक भाबै मार्डार खालामनायनि एगेन्स्टआव जि जोङो साननैनि धाराबाहिक जि आन्दलन लादोंमोन, जोङो बे समाव बे सोमावसारनायखौ जोङो दोनथ'बाय आरो जोङो सोमावसारनायखौ आबुङै जोङो उइथड्र खालामाखै, बेखौ जों दोनथ'दोंसो। खारन न्याय बिसार जि बिसार प्रक्रिया जि जास्टिस बे जिहेतु माने सिस्टेमेटिकेलि सम लायो, बेखायनो जोङो फास्ट ट्रेक कर्टआव गोख्रै खम समनि गेजेराव न्याय होनांगौ, फासि होनांगौ बा माने डेथ पेनाल्टि होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। दा दोनथ'नायनि गुबै जाहोना जाबाय दहाय फुंनि समनिफ्रायनो मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि डाइरेक्सन निर्देश बायदियै आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका, आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांमोना जोंजों टेलिफनिक कनभारसेसन 3 टाइम्स खोलोबथाम लेभेलनि डिसकासनजों जों बिथांमोना रायज्लायहरदों। आरो बे बेलायाव बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङाबो गासै बे आन्दलन न्याय बेबस्था सरकारनि एक्सननि सायाव बिथाङाबो एक्टिभलि खामानि मावगासिनो दङ, सावरायबाय थादों। आरो आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङाबो दाख्लै बिथाङा माने बिनि सायाव खोथा बुंदों आरो नैबे सरकारनि इनिसियेटिभ एक्सननि सायाव बिथाङाबो गिबि मन्त्रिखौ प्रेसार होदों। दा बेखायनो बे गासैनिबो इनिसियेटिभआव दिनै बे समाव आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया दुधनै फारसे थांगासिनो दङ। दसे समनि गेजेरावनो बिथाङा दुधनैयाव बालापारा गामि हिरनमय खाख्लारि, जाय दुखुथिया जोंनि हिरनमय खाख्लारिया अन्याय इनाय भाबै बुथारजादोंमोन, बे दुखुथिया न'खराव बिथाङा सहैनानै दुधनैनि मेडियाफोरनि गेजेराव एबसु आरो गासै बर' माहारियारि आफाद गौथुम गुबुन गुबुन हारिनि गौथुमफोरनि जथाय जि सोमावसारनाय, बे सोमावसारनायनि जिफोर दाबिमोन, फास्ट ट्रेक कर्टआव लांनाय, कम्पेनसेसन होनाय, दायनिगिरिया जाहाथे स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसिम पानिशमेन्ट मोनो, माने डेथ पेनाल्टि मोनो, जि दाबि दङ, बे दाबिखौ सरकारा कारजकरि खालामनानै एक्सन लानानै मावलांनो होननानै बिथाङा जोंनो प्रतिश्रुति होदों, बिथाङा आश्वस्त खालामदों। आरो जोंहा बिथांनि बेबायदि खेबनै खेबथाम बारे बारे जोंजों कनभारसेसन बा सावरायनायनि उनाव जोङो सरकारनिसिम फोथायनाय लाखिदों। बिथांमोननि इनिसियेटिभखौ जोङो बिसास खालामदों, वेलकाम खालामदों। सोमावसारनायनि उनावसो सरकारा दिनै सिरि मोनदों। सोमावसारगौ मानि बिथांमोना दुधनै इन्सिडेन्टखौ गुरुत्वखौनो लायाखैमोन। माजबाद कान्ड, ढेकियाजुलि कान्ड, गुबुन गुबुन कान्डनि सायाव बिथांमोना बेस्थ', सुनिल गगৈ कान्ड, खिन्थु दुधनै कान्डखौ बिथांमोना सिरियास लायाखैमोन। दिनै बिथांमोना सिरियासलि लानानै बिनि थाखाय फिजिकेलि दुधनैयाव थांनानै आफादफोरजों गौथुमफोरजों रायज्लायनाय आरो हिरनमय खाख्लारिनि न'खराव थांनानै जोंनि दाबिखौ गनायना लानायनि गेजेरजों मावफुंनायनि थाखाय बिथाङा प्रतिश्रुति होदों। दा बेखायनो जोङो सोमावसारनायखौ दोनथ'बाय। सोमावसारनाया उननि समाव जिखुनु पर्यायाव जाफिननो हायो, जुदि जोङो राइट टाइमाव जास्टिस मोनाब्ला आरो दायनिगिरिफ्रा जुदि बोरैबा आयेननि माने बेबस्था लानानै जुदि बिथांमोना गनायनि लामा लायोबा बिनि बिरुद्धै जोङो सोमावसारगोन। जोंनो जास्टिस नांगौ। आरो जोंनि सोमावसारबाय थानाय समावनो मैयानिफ्राय जोङो दिनैसिम लागातार साननै सोमावसारबाय। मैया हराव माने दिनै थांनाय मोनायाव हिरनमय खाख्लारिखौ बुथारग्रा आरोबाव सासे दायनिगिरि, सानै दायनिगिरिया खारखोमानानै दंमोन। सासे दायनिगिरिखौ मैया एरेस्ट खालामदों आरो गुबुन सासे दायनिगिरिखौबो एरेस्ट खालामगोन होननानै पुलिस प्रसासना खोथा होदों। दा बेखायनो जोंनि सोमावसारनाया फिथाइ थायदों, बे ओरैनो दैयाव थाङाखै आरो सोमावसारनायनि फिथाइनि गेजेरजों जोङो न्याय मोनगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। गोजोन्थों।